बयनिबो जानानै आरोबाव खनसेबाव आङो साबायखर बावबाय। Praise the Lord. दा जोङो इसोरनि बोसोन जोङो फारसे थांनि जोङो जोंनि जे फेल'शिप what is fellowship and why it is important जोङो बिनि सोमोन्दै एसे जोङो सिन्था खालामग्रोनि आङो बिनि सिगां आङो एसे गोलाव प्रसेसजों आङो नोंथांमोननो बुजिनो नागिरदों बे गोलाव प्रसेसजों जोङो दिनैनि संसारखौ नोंथांमोना नाहर ना नोंथांमोना नाहर दिनैनि मुलुगखौ नोंथांमोना नाहर बे दैबाना बायदि दिनै संसारा दिनै दैबाना बायदि आं दहायनि सानजौफुनि मेसेजाव बुंदोंना आदम स्मिथनि जे थिउरि सार्भाइभल दा फिटेस्ट आङो बुंदोंमोन आदम स्मिथनि बे थिउरि दा बेबायदिनो दिनैनि संसारा दैबाना बायदि नोंथांमोना बुजिदोंना दैबानाया माबायदि बेवहाय मैला मैथा जाबोर जाथा ज' जानानै बेयो हुर फैयो गोबां जिनिसखौ बेयो नस्थ' खालामो दिनैनि संसारा बेबायदि हालेलुया मोनायाव जोङो खोनादों सोरबा मानसिया होख्रावबोबाय थादों नो मार्सि बेयो मा दैबानाजों गोजाव जानाय सासे दाखोर बायदि प्रेज द लर्ड हयथ' बिथाङा जौ लोंनानै फैदों जानो हागौ बिथाङा बेनिखायनो गावखौ दास मोनाखै गावखौ बुजिनो हायाखै गाव बबे कन्डिसनाव दङ दा जोंनि संसारा बेबायदि नोंथांमोना बेबायदि संसाराव थांनानै दङ जोङो बेबायदि संसाराव जोङो दिनै थांनानै दङ अनजाग्राफोर स्पेसियेलि बर' मानसिफोर आङो खावलायदों जोङो बेबायदि संसाराव जोङो थांनानै दङ बे आंनि बुंनाय बाथ्रा नङा जोङो बाइबेलाव नायनि 2 Timothy chapter 3 verse 1 to 5 जोङो बेखौ नायगोन आंनि बुंनाय बाथ्रा नङा बियो सोरबा मोनब्रै बा बर'नि फरायबाबो जागोन बर' जुदि बाइबेल लानाय दंब्ला सरि एसे गोबाव लादों 2 Timothy सोरबा मोनब्रैबा अननानै फराय 2 Timothy chapter 3 verse 1 to 5 बर'नि फराय बर'नि बे बाथ्राखौ गोसोआव ला जोबनाय साफ्रोमाव गोब्राबथार सम सफैगोन आरो फरायबाव मानसिफ्रा गाव गावखौल' अनग्रा रागा लुबैग्रा दुगा थिफुदला निदानग्राव बिमा बिफानि बोसोन लायि हामबाय होननाय गैयै अनदेल बेसेबां बारसिम फरायखो नों एसे गोनो जाबाय बेसेबां बारसिम फरायखो आङो 3सिम फरायबाय आङो फरायफिननो मोजाङै एसे हयथ' बिथाङा एसे गोनांथि जादों जानो हागौ बेखौ मिथिदो होनदों गोब्राब बोथोरफ्रा जोबनाय दिनफ्रा सफैगोन प्रेज द लर्ड दा गोब्राब बोथोराव मा जागोन मानसिफ्रा गाव गावखौल' अनग्रा आं बुंदोंना संसारा दैबाना बायदि गाव गावखौल' अनग्रा थाखाखौ अनग्रा रांखौ अनग्रा आरो मा होनो स्पुटला बिराद दुगा आं दाहाय बुंगोन दे बिनि थिउरिखौ बिराद दुगा स्पुटला दुगा बासिग्रा बेलाय मा पास्टर बियो जेबो रोङा बासियोना बेलाय मा सासे बर' जाम्बासो बे लेखाखौनो रोङा बासियो आरो मा होनो बिमाफोरखौ मानियै हामबाय होननाय गैयै नो थेंक्स नो बर' थेंक्स बेबायदि आरो मा होनो गोथार नङै अननाय गैयै बेंस्लायै बांसावग्रा गावखौ हमथानो हायै दुथां मोजांफोरखौ अनै गथायग्रा सानस्लाबा लाबा मावग्रा दुब्बां जानाय इसोरनिख्रुइ गाज्रि रंजानायफोरखौ अनसायग्रा जागोन बिसोरहा इसोरखौ खुलुमनायनि गुनफोर दं नाथाय बिसोरो बिनि बोलोखौ होलायो नोङो बिसोरनिफ्राय एरखेदो प्रेज द लर्ड संसारनि मानसिफ्राथ' मिथिखायानो जिसुनि आयेना मा जिसुनि बोसोना मा संसारनि मानसियाथ' मिथिखायानो जों बे बाथ्रानिफ्राय जों बेखौ सोलोंनो हादोंना लास्टआव होनदों 5आव होनदोंना बिसोरहा इसोरखौ खुलुमनायनि गुनफोर दङ होनदों सोर बिसोरलाय गुन गोनांफ्रा निश्चय ख्रिस्टानफ्रानो प्रेज द लर्ड ना सोरखौबा होनदों बेवहाय
संसारनि मानसिफ्राथ' मिथिखायानो इसोरखौ बिसोर सिनायखायानो नाथाय जों ख्रिस्टानफ्रा जोङो जिसु ख्रिस्टनि मुंजों बाप्तिस्मा लानाय मानसिफ्रा जोङो दिनै मिथिगौ इसोरा मा जिनिस बाइबेला मा जिनिस what is Bible we know जोङो मिथिगौ ख्रिस्टानफ्रा जोङो मिथिगौ नाथाय मा होनो बे मानसिफ्रा जोबनाय मुगायाव जोङो जे फरायलांनाय बेफोरो जागोन latest at present माबे जिनिसा बांसिन दिनै जोंनियाव कारेन्ट बायदि खारदों दा दिनै रंजादों बिसोरो दिनै बिसोरो इसोरखौ मिथिखानायखा दिनै गुबुन रावबो नङा praise the Lord खालि नागालेण्डआवल' नङा दै खालि नागालेण्डआवल' नङा सिर्फ नागालैंड में हर चीज में नाइट क्लब हर जगह में हर सिटी में नाइट क्लब है दिल्ली में जाएगा दिल्ली में नहीं लेकिन अभी हम नागालैंड में इसलिए नागालैंड के बारे में नहीं बोल रहे हैं ऐसा मिसअंडरस्टैंडिंग होना नहीं चाहिए बिसोर मा खालामो बिसोरो मा लोङो जायो बिसोर थायो आरो बिसोर मा होनो मोदोमखौ उनि गोजोननाय बिसोर नागिरो दिनै आङो सासे जोहोलाव जानानै एसेबां गाज्रि रावखौ आं बेवहाय बाहायनो सानाखै दिनै नोंथांमोना बुजिदो मोदोमनि गोजोननाय नागिरनाया मा खामानि praise the Lord मोदोमनि गोजोननाय लुबैनाया मा खामानि नोंथांमोना नागिर दिनै सिन्था खालामदो दिनै गाज्रि रंजानायजों बिसोरो थांगासिनो दङ praise the Lord दिनै जोङो बेबायदि संसाराव बे दैबाना बायदि संसाराव जोङो दिनै गावनि नखरखौ गावनि दिनै फेल'शिपखौ गावनि मण्डलीखौ जोङो लाखियोब्ला जोङो बे टिमाव होनाय बायदि बे जोङो सासेया सासेनि थाखाय साननो नाजानांगोन जोङो नाजानांगोन दिनै आलुखौ जुदि आलुआव जुदि मोनसे आलुआनो जुदि गेसावब्ला बे गासै आलुआ गेसाव जायो जों बेखौ बयबो मिथियो praise the Lord जो आलू को एक बस्ता में जब रखेंगे जो इसका बीच में जो खराब एक आलू रहेंगे तब वो धीरे धीरे सब खराब हो जाता है सब धीरे धीरे खराब हो जाता है तो खराब होने के बाद ये क्या इसको क्या करता है इसको डस्टबिन में हम फेंक देता है ये कुछ काम का नहीं चलता है जोंबो दिनै अनजाग्राफोर जे आलु गेसाव बायदि जोङो इसोरखौ मिथिखानानै जोङो सासे बर' जानानै गावनि जाथिनि आरो गावनि जाथिनि लागै जुदि एसेबो जे फिलिंस एसेबो इमोसनेलिटि साननाय गैयाब्ला जोंनि बर' जाथिया आलु गेसाव बायदि सेवलांगासिनो दङ दिनै नोंथांमोना नागालेण्डआव फैनानै गोबां मोजां इसोरखौ खुलुमनो मोन्दों बड'लेण्डआव थां जोंनि गामि बायदियाव खुनु सान्थि गैया एभ्रिडे इनसाल्ट जोङो ख्रिस्टान जानाय एस ए बिं ख्रिस्टान जोङो एभ्रिडे इनसाल्ट जानायनि लोंनायनि मावनायनि दांनायनि फिसा गोरोन्थि जायोब्ला दिनै इनसाल्ट दिनै असनमान बोरो नोंसोरनि बाइबेलनि रावा बोरो नोंसोरनि जिसुनि फोरोंनाया नोंसोर बेसे फालिनो हाखो माथो हनै अमुकनि फिसालाया बाइकआव एकदम केटिएमनो ब्रुं जा बाइस प्रेसिडेन्टआ बुंदोंना ब्रुं होनबाथाय 1 किल'मिटार गोबां मानसि थैगासिनो गोबां मानसिया दिनै इउथफ्रा थैलांगासिनो दङ दिनै आङो नोंथांमोननि मण्डलीयाव आं नुनो मोन्दों गोबां इउथखौ आङो खम नुदों मैयाहाय आं बेयाव गोबां एसे हौवासा गथ'फोर एसे मेथाइ खनलाबायना वेस्टार्न टाइपनि गोबां रंजानाय आं नुनो मोन्दोंमोन नाथाय आङो दिनै नुनो मोनाखै मा जाहोनाव आङो बेखौ मिथिया नाथाय आङो नुनो लुबैदोंमोन आङो मिथिनो लुबैदोंमोन जे बिथांमोनाबो दिनै जाथिनि फिलिंसा माबायदि नोंथांमोना दिनै नेहेमिया एज्रानि बाथ्राखौ दिनै खोनादों नेहेमिया एन्ड एज्रा दिनै बियो सासे इसोरखौ सिनायो राजानाव बियो जौ लुग्रामोन praise the Lord पार्सियाव बियो दङमोन पार्सियाजों इजराइलजों गोबां गोजानावमोन बियो नाथाय नेहेमिया मा साना बे गावनि दिनै नोंथांमोना नेहेमियानि चेप्टार 1 निफ्राय फारि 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 फरायोब्ला नोंथांमोना मोनगोन दिनै नेहेमिया गावनि जातिनि थाखाय माबायदि गाबखाङा बे जेब्लायबो आरज खालामोमोन हाबा बिसोर जाय जिनिसखौ नोङो दांनोनो एबेन खुगायाव मुख'नोनो नोङो जोंनो होआखैमोन बे खामानिखौसो दिनै आङो पार्सियाव फैनानै राजानि जौ लोंग्रासो जाबाय हाबाब आं बेसेबां पापि हाबा इसोर आंखौ क्षमा खालामदो आङो आंनि नैबे उदै थाइसेनि थाखायनो आंनि नैबे मोदोमखौ फोथांनो थाखायनो दिनै आं बेबायदि खामानि मावनांबाय praise the Lord जेब्ला बियो बिदि आरज खालामै खालामै इसोरखौ फोथायनानै थादों अब्ला आचानक हरखाब सानसे बेबायदि सासे मानसिया बिनो खिन्थाफैदों जे नेहेमिया जे इजराइलाव ओरैबायदि प्रब्लेम जाबाय इजराइलाव ओरैबायदि दिनै वालखौ दिनै मन्दिरखौ
दिनै गासिबो पारदेशिफ्रा दिनै गुबुन देशनि मानसिफ्रा सिफायजोब्बाय आरो दिनै जोङो इसोरखौ खुलुमनो जोंहा खुनु सान्थि गैला होननानै praise the Lord दिनै अनजाग्राफोर दिनै नोंथांमोनहाबो दिनै फारसेयाव दङ खोथादो खोथा हमनानै ला दिनै फारसेयाव दंफैयो दिनै बड'लेण्डआव जोंनि नोंथांनि बिमा बिफा जोंनि बिमा बिफा जों नोंथांनि न'खरनि मानसिफ्रा दिनै गोबां आलाय आथाय जानानै दङ praise the Lord नंगौ ना बाथ्राया सैथो ना नंगौ आरो जोङो मिथिया इसोरनि दिनै दयाया दिनै जोंनि सायाव थानायखाय इसोरनि दिनै आशीर्बादा जोंनि सायाव थानायखाय आरो इसोरा लीडिं थानायखाय जों इसोरखौ नाजावनानै आरो नोंथांमोननि गेजेराव नुफैनो हाबाय praise the Lord दिनै बेबायदि आलु गेसावफोरबायदि सेवलांगासिनो दङ दिनै ख्रिस्टान हक हिन्दु हक जोंनि बर' मानसिफ्रा इभेन गासै बुहुमानो दैबाना बायदि बिसोर बुखारजादों दिनै संसाराव दिनै एसे प्रब्लेम फैदों दिनै बिसोरो दिनै गेलेमलांदों praise the Lord दिनै बेबायदि संसारावहाय जोङो थांनानै दङ बेनिखायनो अनजाग्राफोर जोङो साननानै नायनि जोङो टिमाव होनाय बायदि दे जोङो सासेनि थाखाय साननो नाजानि जोंनि बिमा बिफानि थाखाय जोंनि न'खरनि थाखाय जोंनि हारिनि थाखाय जोङो इयुथनि थाखाय जोङो साननानै नाजानि जोङो माब्रैहाय जोङो मोनसे प्लेटफर्माव लाबोनानै मोनसे साथानि सिङाव लाबोनानै जोङो खौसे लाबोनानै जोङो थैनायनिफ्राय जोंनि जाथिखौ बासायनो हायो जोङो माब्रैहाय आत्मानि थैनायखौ नैथि खेबनि थैनायनिफ्राय जोंनि जाथिखौ जोङो दिनै माब्रैहाय जोङो बासायनो हायो जोङो साननानै नायनो praise the Lord hallelujah